खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय नैबे 2024 मायथाइनि गोदान बोसोरनि गोरबोनि अननाय सिबिनाय गासै हामलायथिखौ साफ्रोमनोबो आङो अननायखौ गोरबोनिफ्राय जासिहरबाय आरो बयनोबो नैबे 2025 मायथाइया नोंथांमोननि साफ्रोमनि जिउआव इसोरनि बोरा अरायसम गोहोम गोग्लैथों बेनो आंनि इसोरनियाव गेदेर भरसा दिनै अनजाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर इसोरनि गेदेर अननायजों नैबे 2024 मायथाइखौ जोङो दुखु आरो सुखुनि गेजेरजों जों जानो हागौ गोबां सुबुंफ्रा मोजां बिदाय हरनो हाबाय आरो नैबे 2025 मायथाइयाव जोङो फोरबोनि गेदेर अननायजों बे सम आरो बोथोरखौ जों मोननो हाबाय बेनिखायनो दिनै नोंथांमोननिसिम नैबे आङो 2025 मायथाइनि मोनसे सावगारिखौ नोंथांमोननिसिम लाबोनो दिनै बे जायगायाव जाय अनजाग्रा आंनि खाथियाव मानगोनां एलबार्ट नार्जारी जाय बियादै फिसाया दिनै गोदान बोसोरनि आंनियाव माखासे सोंलुफोर सोंनायनि गेजेरजों बिथाङा मिथिनो लुबैदों आरो बिथाङा मा सोंगोन आरो बिथांनि सोंनायनि फिननायखौ आं मा होगोन बेखौ नोंथांमोना उनाव फारि फारि मिथिलांगोन दा बिनि सिगां बे गोदान बोसोरनि 2025 मायथाइनिनो गोरबोनि अननायखौ नोंथांमोननो बावहरनायजों लोगोसे आं बे बियादै फिसानोबो आंनि गोरबोनि अननायखौ बे 2025 मायथाइनि थाखाय गोजोननायखौ होग्रोबाय गोजोन्थों जिसा बाख्नाय जाथों अब्ला बियादै एलबार्ट नार्जारी बे गोदान बोसोराव नोङो माबाफोर आंनियाव सोंनो एबा बे मोगा मोगिनि गेजेराव माबा मोनसे आंनियाव मिथिनो एबा सोंनो थाखाय नोङो बे जायगायाव आवगायबोबाय अब्ला नोंथाङा आंनाव बे सोंनायखौ सोंनो हासिगोन आं नेनानै दं खुलुमबाय बयखौबो गोदान बोसोरनि नोंसोर साफ्रोमबो खुलुमहरनाय थाबाय आं दिनै नोंनियाव बेयाव फैनो हानानै बिराद गोजोननाय मोन्दों आदै ओमफ्राय किसुमान आं सोंनो लुबैनाया माने दाख्लैसो फनाव जे आङो खोनादों जे बेबादि माने पुलिसनि मामला बेफोरबादि हाबि जाबि जेब्ला आं फनाव खोनादों आं ओरैबादि दुखु मोन्दों आरोना जेनेबा अन्नानै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ अनगिरि सापर्टगिरिफोर माने बिराद आर्जेन्ट आरोना बेखौ मिथिनानै लानो गोनां थारमाने दानि डिजिटेल जुगाव ओरैबादि फ्रड ओरैबादि थगायनाय माने बिदिनो फैसा थगायनाय हिरिनाय बेफोरबादि गोबां खोनायो जोङो दा दिनैनि आङो मोगा मोगि आदैखौ लागोना सोंगोना बेजों थाङो आरोना जेरै फैसा माबानाय फ्रड खालामनाय माबा लटारिनि नामाव सिखारदोंनो बायदि मैया बेफोरबादि डिजिटेल दुनिया दानि बे बोथोराव ओरैबादि स्केम ना बेबादि नंखाय फल्स बेबादि फाव माने साजायबायनानै बेबादि फैसा लुथिनानै जानाय मानाय नैबेबादि टाइप माने आदैनि जिउ जारिमिनाव जादों आरोना दा बेखौनो आं बेसेबांसिमाव सैथो आं बेखौ दा नोंनाव सोंनो लुबैनाय आरो आदै जेनेबा आंनि खोनानायाव ओरैबादि माने इउटुब चेनेलनि जाखिनि खस्थ' खालामनानैहाय बेफोरबादि नों जे गोबां बेबादि सोरबा जब्रा जन्था माने सोरबा मोजां मानसि फैनायनिख्रुइ बांसिन आदैनि न'आव दुखिया रगिया बेमार गोसो बायग्लिनाय जावलिया फाग्ला बेबादि माने भुत हमजानाय सैतान अरजानाय बेफोरबादि गोबां नोंनियाव फैयो दा नों बेफोरखौहाय माने बिनायजों लोगोसे किसुमान रेकर्ड दोनो भिडिअ बानायना नोङो बेफोरबादि माबा इउटुबाव होयो आरो गोबाङानो बेखौहाय नुयो फोथायो आरो फनावबो बाय फन बिजा हरो दा बेफोरबादि खिनियाव माने नोंनि इउटुबखौ जे बेबादि हेक खालामनायखौनो होनांसिगोन आं जाबादि बुजिदों खोनादों दा बियो बेसेबांसिमाव सैथो आं बेखौ नोंनो एसे सोंनानै रायजो राजाया जाहाथे मिथिथों हुसियार जाथों साबधान जाथों आरोना जाहाथे बेबादि बारहावा बेबादि जाथाया रावनावबो दाजाथों दा बेसेबांसिमाव सैथो अननानै फोरमायदो आदै बेखौहाय एसे अब्ला दिनै नोंथांमोना अनजाग्रा एलबार्ट नार्जारीनि जे सोंलुफोर बे सोंनाया थारैनो नंगौ एबा सैथो नाथाय बिदि सैथो आरो नंगौखौ फोरमायनो थांनायाव अनजाग्रा गासै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ नायग्रा अनसायग्रा जायफ्रा सापर्ट खालामग्रा बिथांमोननिसिम आं गुरैनो गिबियावनो निमाहा बिग्रोयो जाय बिथांखौ आङो दिनै नैबे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों आं बिथांनि मुंखौ आङो फोरमायनाय नङा बिथांनि धोरोमनि सोमोन्दै आङो फोरमायनाय नङा बिथांनि गामि आरो एड्रेसफोरखौ आं फोरमायनाय नङा बेनि थाखाय सिगाङावनो निमाहा बिनाय जाबाय मानोना
बे जाथाया जादों आं बिनि सोमोन्दैल' मिथिगोन आरो माब्रै आङो पुलिस थानायाव थांनो गोनां जाखो आरो पुलिस थानायाव थांनाय होनोब्ला सासे सोरबा धोरोमनि हाबा मावग्रा एबा सासे सोरबा फोरोंगिरि एबा सासे मिनिस्टार एबा सोरबा सासे गियानि एबा सासे सोरबा न'खर बेंग्रा एबा सोरबा बिजनेसमेन जिखियानो सुबुङानो माबा मोनसे खामानि लानानै एबा माबा मोनसे केस जानानै एबा माबा मोनसे जाथायफोर जायोब्ला बयबो थानायाव माखासे थांनो गोनां जायो एबा सहाय लानो गोनां जायो दा बिनि गेजेराव आंनि जिबनावबो बे जादोंमोन आरो बे जानाय जाथायखौ लानानै नोंथांमोननो आं दिनै गुवारै बेखेवनानै जाय एलबार्ट नार्जारिया आंनि बे सोंनायनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरावनो आं फिननायखौ होनोसै गोबां मानसिफ्रा आंखौ खावलायहरो आरो गोबां खावलायनाया बेनोदि दानि बोथोरा बेबायदिनो टेक्न'लजि इन्टारनेटनि जुग मबाइलनि जुग कम्पिउटारनि जुग बेजों लोगोसे माखासे रेकर्डफोरखौ लाखिनो एबा मिथिसार होनो बे मुगायाव नेटनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों आरो बेबायदिनो जोंनि धोरोमनि हाबाफोरखौ धोरोमनि रावफोरखौ इसोरनि रायजोफोरखौ फरायनो बयहाबो मोन्थाय दं बेखौ लानानै गोबां मानसिफ्रा खावलायहरबाय थानायलाय गोबां बोसोरनि सिगांबो आवगायाव खावलायहरबाय थायोमोन नाथाय आङो माखासे मबाइलफोरजों गोबां बेबायदि स्मार्ट मबाइलफोरखौ लाया आरो बेजोंनो आं मबाइलजों फिसा मबाइलफोरखौ लानानै मानसिफोरखौ आङो मबाइलफोरनि गेजेरजों काउन्सिलिं लाहरो मबाइलफोरजों आर'ज खालामहरनाय जायोमोन नाथाय आरो आंहा बेबायदि माखासे नेटनि गेजेरजों फोसावनाय एबा इउटुब एबा माखासे फेसबुकफोरनि गेजेरजों धोरोम प्रसार खालामनायखौ आङो गावनो एक्सपार्ट नङैखाय एबा बेखौ आंहा सम आरो खाबु गैयैखाय सोलोंनोबो एबा बेबायदि फोसावनोबो मबाइलफोरनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनो सम आरो खाबुआ आंहा जायैखाय आं बे खामानिखौ आखायाव लानाय जायाखैमोन नाथाय बेबायदिनो सम आरो बोथोरा फैबाय थानायाव आङो नैबे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि चेनेलखौ जाय आंनि फिसाजो आलफनसा थानाय समाव बेबो खावलायदोंमोन बाबा नोङो मोनसे इउटुब चेनेल खालाम आं एडिटिं खालामगोन आं लगिं खालामगोन गासैखौबो आङो खालामना होगोन नाथाय बे उन्दै गथ'आबो बोरै गावनो माखासे बे एडिटिं खालामनो रोंनाय मबाइलाव माखासे इउटुबनि गेजेरजों नायनानै सोलोंनानै गावनो माब्लाबा गावबो इउटुब चेनेल आलफनसा बर' नार्जारि होननाय मोनसे चेनेल बेबो खुलिदोंमोन फिसा भिडिअ बानायोमोन बे समाव नानिया बेबायदि गाव बानायनायखाय आंखौबो थोनोमोन आरो आलफनसानि थोननायनि गेजेरजों सानसे आङो मोनसे चेनेलखौ बानायनाय जाबाय ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि जानो हागौ ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि ओंथिखौ खायसे गुबुनै बिजिरनो नागिरो जानो हागौ आंनि हिन्जावनि नामा ज्योति दा बेखौ लानानै खायसे बुंनो नागिरगोन नाथाय ज्योतिनि मिनिङानो जादों स्रांखौ फोरमायदों जेरै जिसु बुंदों आंनो संसारनि स्रां आइ एम द लाइट अफ द वर्ल्ड बे स्रांखौ लानानै स्रांनि मोनसे आरजनि मिनिस्ट्रि बेखौ लानानै बेसो आङो बे इउटुब चेनेलखौ दिहुननाय जाबाय नाथाय बे इउटुबखौ आं जेब्ला बानायजेनो बे समाव प्रथमाव बानायनायाव आङो जाय आंनि न'खरनिनो साल्थेनि फिसाज्ला जाय साल्थेनि फिसाज्ला पेलाटुस नार्जारि आं बे गथ'आ कलेजाव फरायनायब्लाबो बे आंखौ सहाय खालामबाय आरो बेबो आंखौ गोबां एनकारेज एबा थुलुंगा होनानै बेबायदिनो मोजांथार एडिटिं खालामबाय आरो बेबायदि बिनि एडिटिं खालामनानै नाथाय बे गथ'आबो फरायफुनायलाय गोबां बिदिनो सम थांदों नाथाय माखासे बे इउटुबनि गेजेरजों आङो जेब्ला आंनि फिसा आलफनसाया जेब्ला बे समाव गोमालांबाय बेनिफ्राय आङो 6 माससो बेखौ द्रप दोननाय जाबाय बेनि उनावसो आङो माखासे भिडिअफोरखौ कालेक्सन खालामनानै जाय रुंसारि जानाय आंनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारिनि मुङैनो आङो बेखौ फोसावफिननांगोन होननानै गोसोनि दुखु गासैखौबो दोनथ'जोबनानै आङो बेबायदिनो गावनि फिसाज्लानि गथ' पेलाटुस नार्जारिखौ आरोबाव बानायफिननो थाखाय आङो हांख्राय हरफिनबाय आरो जाय बियादै फिसा पेलाटुस नार्जारियाबो गावनि फरायनायखौ दोनथ'नानै मालाबा कलेज एबा क्लास गैयैयाव बियो आंखौ हेफाजाब होफैबाय आरो बेबायदिनो आवगायलांबाय थाबाय नाथाय आङो गावनि सोलोंनो थाखाय मालाबा खाबु लायो नाथाय समजों आंहा गोरोबा मालाबा प्रग्रामनि थाखाय मालाबा गोबां मानसि फैनायनि थाखाय दासो बियादै एलबारा बुंबाय गोबां बेनाव लेंग्रा लेंग्रि खाना खुजा मानसिफोर फैयो फनजों बिजाहरो आरो बेफोर काउन्सिलिं लाहरो
जायनि थाखायनो आं बे गासैखौबो माखासे एडिटिं खालामनायनि सम आरो खाबुखौ आं गावनो लानो हायाखैमोन नाथाय इसोरनि गेदेर अननायजों आं बे समाव बे फेलाथुस नार्जारिनि अननायजों आं बे इउटुबाव आवगायलांनाय गोबां साबस्क्राइब गोबां नोंथांमोननि अनसायनायनि गेजेरजों आवगायबोबाय नाथाय आङो बाहाय माखासे थाखा फैसा मोनगोन एबा बेबायदि मोनो बेखौबो आं सानाखै ससियेल मिडियानि गेजेरजों इउटुब बानायनायनि गेजेरजों माखासे भिउ साबस्क्राइब जायोब्ला फैसा हाबो बेखौबो आं जेबो सानहराखैमोन मिथिया आङो बेखौ माथ्र आङो धोरोमनि रावफोरखौ नेटनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनाय बे थांखिखौसो लानानै मिथिहोनायनि गोसो बुहुमाव राननानै होनो थाखायसो बे थांखिखौ लानासो आं आवगायबोदों नाथाय बिनि गेजेरावबो बेबायदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे एडभार्टाइजफ्रा बे फैसाखौ इउटुबनि गेजेरजों माखासे बे फैसाखौ बिसोर राननानै हरो जेब्ला गुगल एडसेन्स आरो माखासे आंनि साबस्क्राइब जानाया बांलांबाय अब्ला आं बेबायदिनो फैसा फैनायनि माखासे एसे फैसाया फैनायनि मिथिबाय आरो बेखौबो गासैबो लगिन खालामजोबनानै जेब्ला प्रथमाव फार्स्टआव एसे फैसा हाबजेनबाय जानो हागौ आगोलाव आङो 11-12 हाजारसो मोनजेनबाय अब्लासो मिथि मोनबाय इउटुबनि गेजेरजोंबो फैसा हाबो बिदि होननानै आं नाथाय फैसा हाबो होननानैबो फैसानि थाखाय आं लक खालामाखै आंनि फोसावनाया बेजों आङो फैसा हाबा बेखौबो आं दा मिथिबाय अब्लाबो बिनि गेजेरजोंब्लाबो दा बे समनि गेजेराव माखासे आंनि बियादै फिसाया सम आरो खाबु मोनैलाय आरो सासे बानायसो पाउलुस नार्जारि जाय बानायसोखौबो आङो दिनै बेखौ आंखौ हेफाजाब खावलायबाय आरो बेबो इउटुबखौ बानायनो थाखाय एक्सपार्ट नङाब्लाबो जा हायो बियो आंनि इउटुबखौ बियो माखासे धोरोमनि एडिटिं खालामना होबाय नाथाय बिथांमोनखौबो आं मोनजोबा सानसे समाव जेब्ला आङो सासे बियानि फिसा जाय बियानि फिसा दा बेखौ पाउलुसनिनो बिनानाव नाथाय आं बेखौ नामखौ मख'लिया बे बियानि फिसानाव आं खावलायबाय आंखौ इउटुब सिडि बानायनो थाखाय सोरबा मोजां मानसि मोजां गोसो गोथारनि मानसि सहाय खालामनो थाखाय थिनहरदो अब्ला बे बुंनायाव बे गावनि लोगो सासे मोजां मानसिखौ बियो थिनहरबाय आमाइखौ नोङो हेफाजाब होयो आमाया धोरोमनि खामानि मावो आरो इउटुबनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों बे धोरोमनि बाथ्राखौ बे फोसावनो गोसो जादों नों सहाय खालामोब्ला इसोरा नोंखौबो बोर होनाय जाय सुबुङा दिनै आंनि सायाव बेबायदि मोनसे गाज्रि खामानि मावदों बेखौनो आं दा नै मोगथाङाव बे बाथ्राखौ फोरमायनो लुबैबाय जाय बियानि फिसानि खावलायहरनायलाय बै जाय सासे सुबुङा दा आंनि सायाव जाय जाथाया जादों बियो आंनिसिम फैबाय मानोना बे 20 बोसोरनिनो 2000 बियो 24 मायथाइनि जानुवारिनिफ्रायनो बे आंनि न'आव फैबाय आं बेखौ मोजाङै नाजावबाय मोजाङै जाहोबाय जेब्ला बे एडिटिं खालामो जेब्ला बेखौ आं अननायनि गेजेरजों मालाबा 1000 मालाबा 2000 मालाबा 500 आं बेबायदि अननानै हरो आंनि इउटुबाव बेसेबां फैसा हाबबावा बेबायदिनो मोनसे खालामब्लानो 500 1000 गाहाम आं अननानै आंनि गोरबोनि अननायखौ आं बेनो दान बादि हरोमोन अब्लाबो आंनि धोरोम प्रसार खालामनाया आवगायलांबाय थाथों इसोर रायजो अनलांथों नाथाय लासै लासै जेब्ला फेब्रुवारिनि सम सफैयो अब्ला बे समाव आंनि मबाइलखौ आङो बिथांनो होलांनानै आं बुंदों बियादै फिसा आङो दसे गेस एजेन्टआव आङो गेस लायनो थांनो होननानै आंनि मबाइलखौ होनानै 2 घन्टा आङो गेस लायनायाव लाइन जादों बे समावनो बिथांनि गोसोआव सैताना हाबबाय खोमा मानोना आंनियाव एसे फैसा दंमोन जानो हागौ बे इउटुब चेनेलफोरनि फैसाया दं इउटुब चेनेलनि फैसाफ्रा एसे हाबनाय आरो माखासे आंनि ओरैनो गरफा गरनै जमा जानाय गासै फैसा दंमोन 35,000 थाखा दंमोन आंनि गुगोल पेआव 35,000सो दंमोन दा बेनिफ्राय बियो गुगोल पेखौ आं गैयाव बियो मा खालामबाय पासवार्ड चेन्ज खालामनानै लोगो लोगो गाव पासवार्ड चेन्ज खालामनानै गावनि लोगोनाव बे सोनानै हरबाय आरो बेजों लोगोसे सासे आरो आइजोनोबो बिनि नामखौबो आं मख'वा सासे आइजो सिख्लानि नामाबो सिखारबाय बेनोबो बियो 5,000 आरो सासेनो 4,000 बेबायदि सानै मानसिनो आरो गावनि मुङावबो बेबायदिनो सोनानै बे 40 रुपिस सोदोंमोन नाथाय गावनाव फेल जेब्ला आं गुगोल स्ट'रियाव नायबाय स्टेटमेन्ट खालामबाय बे फैसा अब्ला बिथांमोननि फन नाम्बार आरो बिथांनि नाम दं अब्ला आङो खावलायहरबाय बाबु नोंनि एकाउन्टआव आंनि
फैसा हाबैदों अब्ला बिथाङा डाइरेक्ट बुंबाय औ आदै आंनि लोगोजों आं दहाय नोंनाव थांदोंमोन ना नोंनि इउटुबखौ एडिटिं खालामनायाव नाथाय नों गैयियाव बियो मानसिया आंनो आंनि फन पेआव बियो 4,000 सोना हरदों गावनि स्वीकार खालामबाय बे फैसा मोनग्रा मानसिया नोंनो आंनो खोन्थाबाय स्वीकार आरो खालामबाय सैथोखौ आरो बेनिफ्राय जाय आंनाव एडिटिं खालामग्रा बेखौ बुंबाय बियादै फिसा नों मानो बेबायदि खालामखो हैफिनगोन आदै हैफिनगोन होननानै गावनो बुंबाय अखानायै बियो अखा हाब्लाबो बे होफैफिनबाय नाथाय आंनि बे दिननिफ्राय गोसोआव सानबाय बेबादि मानो बियो सिखाव खालामबायखो जायखौ अनोमोन आं जायखौ आङो गावनि फिसाबायदि अननानै बेखौ खालामदों आरो बेनो आंनि गुगोल पेखौ बियो आंनियाव उइदाउट पारमिसन गैयाजासेनो बिनाव सोना हरबाय आरो बेनिफ्राय साननैनि उनाव नायबाय आङो सोरबा सासे सिख्लानि नामाव आरोबा 5,000 अब्ला बेखौबो आं फन खालामबाय मानो आंनाव गुगोल पेनि स्ट'रियाव गासिबो दंजोबो नामबो दङ आरो बेजों लोगोसे फन नाम्बार दं फन खालामबाय अब्ला बेबो बुंबाय औ आदै उमुगानो सोना हरदों आं नामखौ मख'वा आं जाय बियादै फिसा आंनि सायाव दा बे गिथाव बाथाव जाथायखौ मावदों माने बिनि गोसोखौ आं सोलायहोनो आं बेखौ दाग फोनाङा रावनोबो ससियेल मिडियाआव खोन्थाया बेजों मिथिहोनो थाखाय दा बिनिफ्राय मिथिनो मोनबाय अब्ला अननानै नों बेखौ हरफिन लोगो लोगो बे दानबाय आरो दिनैसिम बियो गावनि फनखौ बियो मालाबाबो रिसिभ खालामा आं बिनिफ्राय बे मानसिनि गोसोखौ मिथिनो मोनबाय अब्लाबो आं बिनि सायाव अननायजों निमाहा होनानै बे फैसाखौबो रिटार्न खालामफिनैलाय नाथाय गोसोआव सानना लाबाय मानो बेबायदि मानो होननानै नाथाय इसोरा बेखौ सानसे सोलायथों होननानै सम सम आंनि बे इउटुब एडिटिं खालामनायावनो गोबां इसोरनि बोसोनफोर होनायखौ बे खोनासंखो नाथाय बिनि गोसोआ जेरै आं बेखौनो बुंनो सानो जाय अननायनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ गावजों 12 जन चेलाफोरनि गेजेराव बियो जुदासखौबो लाफादोंमोन जुदासनि गासैखौबो बे मिथिगौ अब्ला बिनि गोसोआ सोलायथों होननानै जिसु ख्रिस्ट'आ बेखौ डाइरेक्ट थोंजों दाय हमाखै नाथाय बियो लाखोमादों बे मा मावगोन बेखौ गासै इसोरा मिथिगौ जिसुआ मिथिगौ आंबो बेखौ मिथिगौमोन नाथाय बिनि गोसोआ सोलायाखै जोबनायसिम सोलायैयाव नै आङो बे बोसोरावनो बे डिसेम्बरावनो आङो बावैसो बे थानायाव माखासे नैबे फैसा खावजानाय आंनि नैबे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि निफ्राय माखासे फैसाफोरखौ गावनि एकाउन्टाव सोना लानायफ्रा बे जाथायफ्रा जादों नाथाय बे फैसा सोना लानायनि थाखाय गिदिर बाथ्रा नङामोन मानोना बेखौ गोबां माखासे मानसिफ्रा बुंदों नोंनि पासवार्डखौ चेन्ज खालामब्लाबो बेयो आरोबाव माखासे गुगोल एक्सन बेनि नोंनि सिकिउरिटि सेटिङाव नों थाङाब्ला नों एक्सपार्ट मानसि नोंना बेखौ मोजां सेटिं खालामाब्ला आरो बेबायदिनो बियो गावनि पासवार्डखौ लाखाजोब्बाय आरो नोङो नोंनि जायगायाव गावनि गाज्रि पिक्सारफोरखौ होनानै नोंखौ गिदिरथार सानसे फासि फोनांनो हागौ बेनिखायनो नों गोख्रैनो थानायनि हेफाजाब ला होननानैसो आं दिनै बे आंनि मबाइल आरो जाय मानसिनियाव एकाउन्टआव क्रेडिट जादों बिथांमोननि मुंखौ लानानै आं होनाय जादों नाथाय जाय दिनै बे थानायाव लाबोजादों बिनि नामखौ आं होनाय जायाखै आं एफआइआरबो खालामाखै आं सार आंखौ सहाय खालामदो आंनि नैबे इउटुब चेनेलखौ सोरबा सुबुङा हेकार आरो बेखौ लानानै सोरबा गाज्रि माबा मोनसे भाइराल खालामनो हागौ बिनि थाखाय आं गिनाय फैदों अननानै सोर मा खालामदों आं रावखौबो डाइरेक्ट सासपेक्ट खालामा रायखौबो हमा बेनिखायनो अननानै सार आंखौ एसे हेफाजाब खालामदोंनानै अब्ला आं बे आंनि मबाइल नाम्बार आरो बेजों लोगोसे बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों सोरनाव हाबदों बे गासैबो स्ट'रिफोरखौ आङो थानायाव गथायनाय जाबाय नाथाय सोर रावखौबो आङो एफआइआरबो खालामाखै मानोना आं बे सुबुंखौबो सन्देहल' खालामदों नङाबो जानो हागौ मानोना दानि बोथोराव गोबां बायदिसिना फ्रड दं फेक दं जेरै जों खोनानो मोनो आंनावनो फैबाय थादोंमोन आगोलाव कौन बनेगा करोड़पति नोंथांनाव नों मबाइला लाखि 25 लाख लटारि नांबाय आरो नोंथाङा जुदि नोंथांनि गासैबो डिटेल्सखौ हरजोबनानै आरो बेनिफ्राय जोंनो जेरै बे 2 घन्टानि गेजेराव नोंथांनि एकाउन्टआव क्रेडिट जागोन नोंथाङा 50,000 एडभान्स हरग्रोबानो दानो बे 25 लाखआ हाबगोन होननानै गले गले बुंदों आरो आंनि नसुंसेयावबो बिदि जादों माबायदि जादों नोंनियाव माखासे सना आरो लेपटप दामि बुस्थुफ्रा नोंनियाव पार्सेल लन्डननिफ्राय फैगासिनो दं बेनिखायनो नोङो 2 लाख फैसा सोना हरग्रो होननानै बेबायदि सासे आंनि न' खाथियाव थानाय न' भारा थानाय बिथांनाव अब्ला बुंबाय आदा आंनो 50,000 हरथ' मानो आंहा लन्डनाव सासे सिनायनाय मानसि दं मानोना बियो आंनो पार्सेल हरगोन आंनो लेपटप हरगोन आंनो सना हरगोननो दा माबायाव दङ दिल्लीयाव सफैबाय
पस्ट अफिसाव बेनिखायनो दा बेहाय पस्ट अफिसनि माखासे पस्ट मास्टारफ्रा आंनो फन खालामदों 2 लाख थाखा सोना हरगोन आरो बाहाय जानो हागौ 2 कौटिसोनि माल दं अब्ला बुंबाय नङा बिनानाव नों थगायजाबाय नोंखौ आदा अननानै हरथार अब्ला आङो बिनि बै फन नाम्बारखौ बिबाय आं रायलायबाय आप कौन है अब्ला बुंबाय आं बिनि न'खरनि मानसि अब्ला गले गले आंबो बिजों रायलायबाय थादों सप्ताह खेबसे जोबथारनायाव बुंबाय आप कौन है बिदि बुंहरबाय थानायाव आङो नोंथांनि खाथियाव दङ दिल्लीनि आङो जाय जायगायाव हेड अफिस पस्ट अफिस आं बाहाय दङ आं CBI अफिसार बुंनाय लोगो लोगो बिदिनिफ्राय दानबाय आं बेखौ थगायहरबाय बेबायदिनो गोबां जोंनि गेजेराव दा बिदिनो गोबां मानसिफ्रा थगायजानाय सोरबा साख्रि होगोन होननानै थगायजानाय अनलाइनाव बेबायदिनो लन मोनगोन होननानै थगायजानाय बेबायदि जों जानो नाङा बेफोरबायदि जाथायखौ आङो खोनाबाय थादों आरो खालामजादों नाथाय जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि जाथाय खालामजानाया आंनो जाबाय बेबो आं जायखौ अननानै जाय बियादै फिसाखौ फिसाबादि अननानै आङो बेखौ आंनि न'आव लाबोदोंमोन आरो बेखौ आङो दांहोदोंमोन नाथाय मोनसे गेदेर बे पाप मावबाय बे पापा बेनोदि नाथाय बे पापखौ बुजियाखिसै जायखौ आं मबाइलखौ बेखायनो खायसे बुंदों बेबायदि होननानै मबाइलखौ रावनोबो दाहो नङाबा नोंनि गासैबो जिबनखौ बरबाद खालामजोबगोन दा बियो आंनि मबाइलखौ 2 घन्टा लेट जानानै पासवार्ड सोलायनानै गुगोल पेनिफ्राय बियो मोनसे 5,000 मोनसे 4,000 बेबायदि खालामबाय बेखौबो बे स्वीकार खालामाखिसै जायनि थाखाय बे स्वीकार खालामैयाव नाथाय बै जायफ्रा हाबहैजादों हरजादों बिथांमोना बुंहरामोनब्ला आङो बेखौ होननानै मिथियामोन नाथाय बिथांमोना सासे होफैफिनबाय आरो सासे होफैफिनाखै नाथाय दा बिनि गेजेराव आङो दा नोंथांमोननो जाय बियादै फिसाया आंनाव सोंदों आं गालाव फिन होगासिनो दङ मानोना जाय बे सुबुङा जेब्ला आंनि सायाव बे मेसेज हरबावदोंमोन मेसेजआ आं नङा सोरबा नोङो सोरखौबा एडिटिं खालामहोदों बैसोरसो जानो हागौ आं बिदि मावा बायदिसिना बे मेसेज हरदों आरो बियो बुंहरबावदों नोङो जुदि बेबायदि नोङो थानायाव केस होयोबा आंथ' थानायावबो FIR केस होआखै गले गले बुंदों मानो थानानि मानसिया नायगिरनानै साइबार क्राइमाव नायनानै बिनि नामखौ मोनहैबाय जायनि थाखाय बिनि नाम आरो बिनि फट' आरो बिनि मबाइलखौ मोननानै बेखौ फन खालामसेयावबो नाथाय बियो थानासिम सफैयाखै अब्ला बे आंखौ बुंबाय आंखौ आदै होनना बुंबाय आदै नों आंखौ थानायाव केस होदों नामा नों बेबायदि केस होयोब्ला नोंहाबो बदनाम जागोन नोंनि इउटुबा ब्लक जागोन आरो उनाव बुंबाय अब्लालाय नोंनावनो गासै पासवार्डआव दंजोबो अब्ला गासैबो पासवार्डआव दंजोबो अब्लासो नोङो आंनि इउटुबखौ नोङो ब्लक खालामनो हानाय नङा बेजोंनो नोंनि बे बुंनायजोंनो मोनसे गेदेर प्रुफ जाबाय आरो बुंहरफिनलायबाय नङा थानायाव होनाय मानि मानसिफ्रा खम जागोन भिउआ खम जागोन होननानै बेबायदिनो उल्थां फाल्थां बाथ्रा बुंनाय थानाय बिथांनि गासै मेसेजआ आंनाव दंजोबो नाथाय बेफोरखौबो आङो थानायाव खोन्थानाय जायाखै बिथाङा बेबायदि मेसेज दा बेबायदिनो दिनै जाय बिथाङा आंनियाव बेबायदि खामानिखौ मावदों आं बिथांखौ दिनै आङो मालाबाबो FIR होआखै दा बिनि गेजेराव नैबे जाथाया जाबाय बियो गुगोल पेनिफ्राय लांबाय आरो गावनावबो खालामबाय आरो बेनिफ्राय बियो 7 मानसिनो मोनसेया जादों इउटुबनिफ्राय आरो मोनसेयाबो इउटुबनिफ्राय हरनाय आरो मोनसे गुगोल पे आरो मोनसे 7 मानसिनि बे सासेनि गेजेरजों 7 मानसियाबो दिनै जुदि बिसोरो थानायनि मानसिया जुदि बेखौ लाबोयोब्ला 7 मानसिखौबो जेलाव जोबफानाय जाबायमोन गेदेरथार बे दायनिगिरि मानोना बे सासे फरायफुनाय गथ' सासे मोजां मेथाइ खनगिरि धोरोमाबो मोजां आरो न'खराव समाजाव मण्डलियाव गासैबो मोजां समाजनि मानसिफ्राबो बेखौ मोजां मोनो आरो बे न'खरनि बे मण्डलनि मानसियाबो जोबोर मोजां आं बेखौ मिथिगौ मालाबाबो बिसोर इनाय नङा मोजां धोरोमनि बिसोरनि धोरोमा बिसोरनि जिउआव फोथायनायाव जोबोर मोजां जेब्ला आंखौ लोगो हमफैयो आङो थानायाव लोगो मोनो अब्ला बिथांमोनजों दैदेनगिरिफोरजों पास्टरफोरजों आङो सावरायनो मोननानै बिथांमोननिफ्राय मिथिनो मोन्दों बिथांनि बे गासै मावनायफोरखौ उनावसो मिथिजोबदों दा बेफोरबायदि गासै खामानि मावनायफोरनि गेजेरजों दा माबायदि आवगायलांगासिनो दङ दा बे अननानै जाय बियादै फिसा बे गोसो सोलायनांगोन आरो बिनि उनावहाय आङो माखासे नोंथांमोननिफ्राय फिनखौ होबावगोन दा आंनि गेजेराव जाय बियादै एलबार्ट नार्जारिया माखासे सोंनो गोनां सोंबावगोन बेथ' थारैनो बिराद
दुखु गोनां बाथ्रा आरो सोलोंनो गोनांबो जोंनि बर' समाजाव गोबां इउटुबार्सफोर दङ माने बेफोरखौ नोजोर बोनानै जेरै आदैनि लाइफआव जाबाय दा बेखौ सोलोंनाया गाहाम आरो आदैया माने अनदों फोथायदों गावनि मानसि बेनो आरो दा बेनो दाय गोनां बादि जाबाय आरो खिन्थु मोनसे खाफाल गोनाङा बेनो जेरै आदैया गावनो खुद बुंखाबाय जे थानायाव थांदोंब्लाबो एफआइआर होआखै खिन्थु थानायाबो लुबैदों जे एफआइआर होनांगौ हो लाबो बे खोथाखौ बुंखानाय खिन्थु आदैया माने आंबो खोनाबाय मा बे इसोरनि खामानि मावग्रा मानसि रिट्रिट खालामग्रा मानसिया मानो बिदि पुलिस थानासिम थांनो मोननांगौ बिनि धोरोमा बोरो बिनि इसोरा बोरो बे खोथाखौ बिराद बानसावदों बुंदों आरोना आंनि खोमायावबो हाबफैदों खिन्थु दा रोखा नुबाय नोंसोरो आदैया गावनो एफआइआर होआखै होनायमोनब्ला बे गथ'खौ लकआपआवबो सोगौमोन सोआखै बेखौ सोंदों मादों साइबार क्राइमावथ' सोरखौ खुब माबानो थगायनोथ' हाया मिथिजोबखायो लेपटप लानानैसो सोंखानाय दा बेखिनिसिमाव आंबो मिथिबाय आरोना दा खाफाल गोनां बेनो माने एफआइआर होनायमोनब्ला जेनेबा बे बाबुआ सोरनो फैसा सोनानै हरदों बिसोरबो एखे क्राइमावनो गोग्लैगोन जायानो बे मानसिया फैसा सोनानै हरदों बिसोर साफ्रोमखौबो उथायजोबगौमोन पुलिसा दा बेखायनो नोंसोरो बुहुद खाफाल गोनां बिराद मोजां जथेस्थ' ओरैबायदि दाग नांगौमोन पुलिस होनोबा नोंसोरबो मिथिखायोना आयेन खानुना माबायदि जौयै जौसे माने लावो बेफोरबायदि जायो आरो दागाथ' माब्लाबाबो गोमोरा बियो उनाव लास्टआवहाय माने साख्रि बाख्रिनि खोथाबो थाहैबाय बेफोरबायदि केस थायोब्लाथ' नों जबनि खुनु माबायानो नुहुरखाया दा बेखिनि समाव माने खाफाल गोनां आरोना नोंसोरो माने एफआइआर होनाय जायाखै खिन्थु दाना आं आंनि दुखुखौ फोरमायनोसैलाय आं जेब्लानो खोनादोंना आदै हमनानै ला बा एथ' खस्थ' भिडिअ बानायो इउटुब बानायो जेरै जों दाख्लैसो अनथोब जि खस्थ' साननै शुटिं खालामलायनाय आं जेब्ला फनाव खोनाबाय मिथिबाय ओरैबायदि दुखु मोनबाय आङो आयौ एथ' खस्थ' खालामदों माने बयबो सापर्ट खालामदों जुदि प्रेयार मिनिस्ट्रियाव माने गोबां खुरिया गोरिब दुखिया मानसिफोर फैयो बेफोरबायदि फिसा फिसा बिजानाय हामजानाय बेफोरबायदि प्रुफखौ माने गुबुना मिथियो नुयो दा बिनि गेजेरावबो एसे फैसा हाबो बयबो मिथिखायो बेखौ दा एसे फैसाखौनो लब जानानै बेबायदि खालामनाय खस्थ'आ खालामो जों भिडिअ खालामनानै गुबुन सासेयासो ब्लड लांनाय आं खिन्थु ओरैबायदि दुखु मोनदों ओरैबायदि रागबो जोंदों आङो ओरैबायदि खुद्रिदों आं हाबा बेफोरबायदि गथ'खौ मानो कनसिडार होनांगौ बेबायदि आं सानदों खिन्थु आं बाख्नायो दिनै जिउजों आदैया जे बिसोरखौ निमाहा होनो हाबाय आंबो बिनिफ्राय सोलोंनो हाबाय खिन्थु मोनसे साबधान जानो गोनाङा बेनो अननानै बेफोरबायदिनिफ्राय एसे हुसियार जा आरो मानो हुसियार जा ना जानो हायो ना लोंनो हायो ना उन्दुनो हायो बेबायदि टेनसन जायो ना आननेसेसारि बेबायदि टेनसन जानाय ओंखायनो साबधान जानाया गाहाम आरो ओमफ्राय आदै आं नैबेखौसो सोंनो लुबैबावदों दा बेसेबांसिमाव आवगायनानै दं माबायदि एग्रिमेन्ट जाखो नैबेखौ एसे खोन्थायोब्ला गाहाम जायो आरो अब्ला दा गासै अनजाग्रा बे जातीय प्राइम मिनिस्टारखौ नायग्रा नोंथांमोना दा नायगासिनो दङ आरो जाय अनजाग्रा एलबार्ट नार्जारि आंनि बे सोंलुखौ सोंनायनि गेजेरजों आरोबाव आं बेखौनो मिथिहोबावनो लुबैदों जेब्ला जाय साइबार क्राइमाव नायनानै मानोना जाय हमजानाय सुबुङा बे सानदों आरो बिनि लिरना हरनाया थानानिफ्राय कल खालामजाबाय थानायाव बिथांनि एड्रेसाबो मोजाङै मोनैलाय अब्ला कल खालामजादों फन नाम्बारखौ मोननानै अब्ला बे समाव आंनो बे मेसेजाव लिरना हरदों थानानिफ्राय कल फैगासिनो नों आंखौ माबायदि केस होदों केस होयोब्ला गेदेर नोंहाबो बदनाम जागोन आंहाबो न'खराव बदनाम जागोन बेनिखायनो थानानि मानसिखौ थाब बन्द' खालामहैनांगौ आं बे समाव जेबो बुंहराखै मानोना आङो बेखौ होननानै आंबो मिथिया बेनो लांदों होनना मिथिया बे गावसो बेबायदि बुंहरबाय थाबाय मेसेजजों अब्ला आङो सानबाय अब्ला गावनो नामा अब्ला थानानिफ्राय कल खालामजानायावबो बे होमबालाय बेसो आं बे दिननिफ्राय मिथिनो मोनबाय अब्ला बिथाङा बेनो मा जायखौ आङो सन्देहल' खालामदों नाथाय कारेक्ट एबा डाइरेक्ट बेखौ होननानै आङो एफआइआरबो होनाय जायाखै थानानियाथ' मिथिखाबायानो साइबार क्राइमा गासैबो नायजोबनानै आरो बेनिफ्राय नायना बिथाङा बेनिफ्राय फैयाखैमोन आं जेब्ला मोनसे जायगायाव कन्दरबेल होननाय मोनसे गामियाव आङो फुंनिफ्रायनो गिर्जायाव अब्ला इसोरनि बोसोन होगासिनो दंमोन ओंखाम जानाय समाव जेब्ला 3 बाजि जाबाय 3 बाजि जानाय समाव फन फैबाय बिथांनिनो आङो आंनिफ्राय 8थानिफ्राय फन खालामबाय नों जायखौ नागिरनो थिनदों बे मानसिखौ जों मोनबाय नोङो गोख्रै थानायाव फैदो होननानै जाय थानानिफ्राय एसिस्टेन्ट पुलिस अफिसारा अब्ला आंखौ कल खालामनायाव ओंखाम जानायखौ दोन्थ'ना आं रायहरबाय आङो दा गोजान जायगायाव दङ जानांगौ आं 1 घन्टानि उनावसो सहैगोन मानोना आं दहाय गिर्जायाव दंमोन दे जागोन जों नेबाय थागोन आङो अब्ला मिथिबाय होमब्ला हमजाबाय बियो
अब्ला बिसो आंहाबो साननाय फैबाय मानोना बेखौनो मिथिया आं बिनि नामखौबो एफआइआर खालामाखै जेबो एप्लिकेसनबो होआखै आंनि मबाइल आरो नैबे माखासे जायखौ नोंथांमोनखौ आंनो बेहाय आपल'ड खालामना होगोन जाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन मानोना बे माखासे नामफोरखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन जाय बे आंनि इउटुब स्टुडिअनिफ्राय थांनाय बे क्रेडिट जाहैनाय बेखौ नोंथांमोनखौ आङो बे जायगायावनो आपल'ड खालामना होगोन आङो बेनिफ्रायसो नागिरनो थिनदों अब्लासो बिनियाव मोनहैबाय आरो बेनिफ्राय जेब्ला बे जाथाया जायो बिथाङा मा होननानै मानसिफोरखौ लेंबोखो 40-45 मानसिसो थानायाव गोबांथार मोजां मोजां मानसिफ्रा नुजाफैबाय नंगौ माबा मोनसे थानानि मानसिफ्रा थांना लाना फैयोब्ला न'खरनि मानसिफ्रा गाबगोन दाय गैयालाबानो माबा सोरनिबा फासायजाबा नामा बिदि साननानै उन उन मानसिफ्रा फैबाय बिनि फन बयबो आरो आंखौबो फन खालामबाय माथो दैमालु नोङो सासे धोरोमाव ओंखारग्रा जानानैबो माने सोरखौबा सासे मानसिखौ सासे सेंग्रा मोजां मानसिखौ इसोरनि मोजां मेथाइ खनग्रा बे मोजां बयजोंबो समाज ओंखारग्रा बेबायदि मानसिखौ नों मानोथो थानाव केस होखो होनना बुंबाय अब्ला आङो जेबो बुंहराखै उनाव मिथिगोन बियो दाया सोरनि आंनि ना बिथांनि होननानै आं बेखौल' बुंना थादों मानोना आङो बिनिसिम सोंफैयाब्ला थानासिम सोंफैना बेनावबो डाइरेक्ट सोंना नङाब्ला आं रावनोबो बेखौ थार बबे नंगौ बबे नङा बेखौ रावनोबो फिनहरनो हाया जेब्ला नुफैबाय गोबां मानसिफ्रा थानानि मोखाङाव दङ बयबो बुंबाय आंनि न'आवबो फैना बुंफैबाय नाथाय बिथांमोननि न'खरनि मानसिफ्रा फैना बुंफैदों अननानै सार दैमालुआ बियो थाबैनो उद्धार खालामनो 24 आवारनि गेजेराव जुदि बेखौ जुदि दिहुनाब्ला रेजिस्टार जागोन आरो जेलाव थांनांगोन आंनिफ्राय बेखौ आं जेलावबो हरा मानोना बियो जुदि गावनोब्ला गाव होननानै नोंगौखौ स्वीकार खालामनानै बियो जुदि सख'जानायखौ मोननो लुबैदोंब्ला बे बुंथों नङाबा नङा बुंथों आं बेखौल' बुंबाय न'आव बुंफैबाय बेसेबां थाखा लादों जों होजोबनोसै होननानै न'खरनि मानसियाबो आंनि मिसेसनो जाय आलफानसा बिमानो खोन्थाफैबाय आंनो मिसेसआ खोन्थाहरबाय आं जेबो बुङाखै जेब्ला थानायाव सहैयो दरखं मोखाङावनो गोबां मानसिफ्रा आंखौ बेंखनजोब्बाय आरो माखासे बाथ्राखौ बुंनोनो समखौनो होआखै गावसोरबो बिथां बुंबाय बायदिसिना बुंबाय नाथाय बिसोर गाज्रि बुङाखै रावबो मानोना बिथांमोननि साननायाव बै सेंग्रानि बुंनाय बाथ्राया बेनोदि आंखौ नंखाय दैयाव फासायबाय सोर फासायखो दैमालुआ आंखौ नंखाय दैयावनो केस होबाय बेबायदि बिसोरबो नंगौ सानबाय आरो मानसिफोरनि गोसोआव माखासे आङो उनाव आंनि सायाव खोनाबाय बे सासे रिट्रिट खालामग्रा सासे रिट्रिट प्रिस्टार सासे धोरोमनि बाइबेलनि बाथ्रा बुंग्रा बेबायदि मानसिया मानो थानाव केस होनो मोननांगौ बेबायदि बाथ्रा आङो रायलायनोबो खोनाबाय थेवबो आं बिथांमोनखौ जेबो बुङाखै इसोरा दसे उनाव बिथांमोनखौ मिथिहोगोन आरो सिरि थादों आं बिथांमोननि थानायाव मानोना सोरगिदिं CC केमेरा दं आरो बे जायगायाव गोबां बिथांमोननि मोजां मानसिफोर पास्टर फैदों फालक फैदों आरो बिदिनो माखासे समाजनि दैदेनगिरिफोर मोजां मोजां मानसिफोर फैदों जोहोलावफोर फैदों इयुथफोर फैदों 30-40 जन मानसिफोर मानोना बिथांनि सायाव मोजां फोथायना फैदोंमोन नाथाय बिथाङा दि बे गथ'आ दि बेबायदि सिङाव गाज्रि खामानि मावखोमादों बेखौ बिथांमोनाबो मिथिया लेंहरजानाय हिसाबै फैदों आंबो हमजायोब्ला आंबो सिङाव दा मा दाय मावदों रावबोथ' मिथिया सायावसो आंखौ मोजां नुगोन सिङाव एसे जानो आङो गाज्रि मावखोमानोबो थानो हागौ बेनिखायनो आं बियादै फिसाखौ आं लिरना हरखादोंमोन दाय मावोब्ला आइननि बेरेखा मावोब्ला प्राइम मिनिस्टारबाबो गवा चिफ मिनिस्टारबाबो गवा सोरबा आंबाबो गवा सोरबा धोरोमनि खामानि मावग्रा फादार सिस्टार पास्टरबाबो रावबो गवा आरो बिनिफ्राय बांसिन साजा मोनगोन नोरगाव इसोरनि थिननाय आइनखौ सेफायोब्ला आं बे बाथ्राखौ लानानै बेनो आं मेसेजाव लिरना हरखादोंमोन नाथाय बियो बे बाथ्राखौ बे मानियाखै दा गले गले लेंहरबाबो बियो आं बुंदोंमोन आंनाव फैबाबो थारैनो नों लादोंब्ला आंनाव फै थेवबो बियो आंनाव फैयाखै आंनि अनगायै आङो गुबुनफोरखौबो रायज्लायनो थिनदों अब्लाबो बे आं लायाखै बेबा सोर लादों आं गुबुन मानसि 3-4 मानसिजोंबो रायज्लायहोदों नोङो बेबायदि लामारदोंब्ला गले गले खावना लाङो दिनै बे 21निफ्राय 26सिम फैसा हाबगोन अब्ला बाहायनो हाबलायबाय आङो आंनि एकाउन्टखौ होयो जेब्ला फैसा हाबो बे नायबाय थायो आरो सोरबा लोगोनिखौ जानांगौ बेहा गें दं नामा आं बेखौसो बुंनो सानो मानोना बे गासैबो न'खरनि मानसि नङानो सोरबा बिनि जायफ्रा एकाउन्टआव नाम होदों बै गावनि लोगोफोर आरो बेनिफ्राय बे फैसाखौ लायो जेरै माखासेफ्रा गुबुन गुबुन एकाउन्ट खुलिनानै बिदि फैसा सोयो 2 नाम्बारनि मानसिफ्रा बेफोरबायदि बेबो बेबायदि मावनाय
दा बिसोर साब्रै मानसिखौबो हमोब्ला दिनै बिसोरबो जेलाव सोबफायोमोन नाथाय आं बिदिखौ खामानिखौ मावाखै दा बेनि गेजेराव जेब्ला गासै सैथो बाथ्राखौ आङो जेब्ला बिथांमोननि पास्टरनो बिथांमोननि मोजां मोजां मानसिनो जोंनि मोजां दैदेनगिरि समाजनि मानसिफोर फैदों गामिनि फैदों गासै बाथ्राखौ मिथियो अब्ला बिथांमोना सैथोखौ मिथिना बिथांमोनाबो गोबां दुखु मोनबाय आय' जाय गथ'खौ मोजां सानदोंमोन जायखौ मोजां धोरोमनि मेथाइ खनग्रा नंगौ जुदासाबो जिसुजों थाबायदोंमोन बियो इसोरनि गासै फोरबोनि गासै महिमाखौ नुदोंब्लाबो नाथाय जोबनायाव बे थाखानि लबावनो बे जिसुखौ 30 रांनि फानदों दिनै बे गथ'आबो थाखानि लब खालामनानै एसेल' फैसाखौनो दिनै बियो लब खालामनानै बेबायदि माखासे गाज्रि खामानि नाथाय आङो थाखानि थाखाय बे खावजानायनि थाखाय आं जेबो दुखु मोनाखै माखौ आंहा गिनाय फैदों मानोना बेनाव गासै पासवार्ड गासैबो गुगोल एक्सन गासैबो बेनाव सिकिउरिटि गासैबो दंजोबो जेब्ला बियो आंनि मुङै बे नङाब्लाबो सोरबा जुदि गाज्रि जुदि पिक्सारफोर होनानै गाज्रि भिडिअफोर होनानै गाज्रि आंनि मुङावनो आंनि एकाउन्टआवनो बेबायदि होनानै जुदि जोबनायाव सोर दैमालुआ गेदेरथार बियो बदनाम मोनगोन बेफोरखौ गिनानैसो आङो नै सार अननानै बेखौ इनकुवारि खालामदो होननानै आं नागिरनो थिननाय जादों नाथाय बै सुबुंनि मुंखौबो आं मिथिया बेखौ डाइरेक्ट बुंनाय जायाखै सोरबा जानो हागौ बेनिखायनो सोरबाब्लाबो थानायाव थांनानै हेफाजाब लानांगोन साइबार क्राइमनि हेफाजाब लानांगोन नोंनि फेसबुकखौ नोंनि सोरबा इउटुब चेनेलखौ नोंनि सोरबा एकाउन्टखौ सोरबा जुदि खावदोंब्ला नों थानानै साइबार क्राइमनि हेफाजाब लानो गोनां जागोन बाहाय धोरोमनि बाथ्रा फैया जोङो बेखौ जिबनखौ गावनि जिबनखौ बासायनो थाखाय जोङो बदनामनिफ्राय गाज्रि मुं सुजानायनिफ्राय बासायनो थाखाय बे लाइनखौ लानो थाखायसो आङो दिनै थानासिम थांनाय जादोंमोन दा फैयै फैयै फैनानै जोबथारनायाव जेब्ला असि सारा फैयो मोनाबिलि समाव आरो बे समाव असिया लेपटपखौ खुलिनानै बुंबाय खोनासं भाइटि हसाबले हसा कबि मिसा नखबा सब साइबार क्राइमनो डाइरेक्ट बुंबाय नों जुदि नंखाय बुङोब्ला नोंनि केसा डाबल जागोन बाय सासे मोजां साधारन सासे धोरोमाव ओंखारग्रा मानसिखौ नों मानो बिदि खामानि मावनो गोनां बुंबाय नों बुं सैथोखौ हय सार अब्लासो बियो असिनि सिङाव सिखार खालामना बे नंखाय बुंब्लाबो गासैबो बिनि गासै नामफ्रा सिखारजोबनाय नागिरै बिनि नामा सिखारहैदों मानो बिनि नामा सिगां गैयामोन नाथाय उनावसो बिनियाव जोबथाहैदों दा बेबायदिनो जोबथानायाव असिया बेनिफ्राय गासै बाथ्राखौ मिथिबाय आरो बेनिफ्राय खाथियाव थानाय जाय धोरोमाव ओंखारनाय जाय माखासे मण्डलिनि दैदेनगिरि बिथांमोना सासे गियानि गुनि मानसि बिथाङाबो मिथिनो मोनबाय हाबाब दहायसिम बियो सिखार खालामाखै दहायसिम नङा होनना बुंबाय थादों दासो नै सिखार खालामदों बिसोरनि गोसोआव दुखु मोनबाय मण्डलनि मानसिया दुखु मोनबाय मोजां दैदेनगिरिनि इयुथ जोहोलावफ्राबो दुखु मोनबाय जानो हागौ ना दुखु मोनाखै ना आंनि सायाव दुखु मोनदों आं बेखौ मिथिया इसोरा मिथिगौ अब्ला ओमफ्राय नोंनि मबाइलाव हर मबाइलखौ बियो उल्थां फाल्थां बुंबावनो नागिरदोंमोन बोरैबा हाबफ्लांदोंदां गेम गेलेयो नालाय आङो मिसा नखबा होनबाय डाइरेक्ट थाखा फैसा खोथा खबर नालागे डाइरेक्ट बेबायदि असमगोन नोंनि मबाइल हर दाना मबाइलखौ बेनिफ्राय होआ नंबाय जेब्ला मबाइलखौ आं होआ नंबाय नोंनि बायदि हाजारनि मबाइल सिज खालामनाय दं मास मोनसे मोननैनि थाखाय दोनथ'दों जेब्ला मोजाङाव फैगोन अब्लासो नों मोनलांफिनगोन अब्ला बिनियाव आङो जेसेबां मोननो गोनां फैसाफोर दंब्लाबो नाथाय होनो गोनां आं लुबैयाखैमोन 25,500 थाखाखौ बियो आंनो गाव लिराखैब्लाबो थानानिफ्राय लिरनानै जोबथानायाव बियो नैबे जानुवारियाव 20 थारिखनि सिगां बियो होनो गोनां बे बाथ्राखौ बे लिरना होलांबाय आरो दा माखासे बिनि मबाइलखौ रिस्ट'र खालामनो थाखाय थानायावबो थांखि लादों खोमा दा बेनिखायनो आङो दिनै बे बाथ्राखौ बेखौनो फोरमायनो सानदों मानोना बिसिम जानानै दं दा बेनिखायनो दा गोबां अनसायग्रा नायग्राफोर जाय मण्डलनि मानसिफ्रा आं खोनानो मोनदों आं बेखौ मोनदों थां बे बियादै फिसाखौ लानानै नोंसोरो मण्डलिनि गागि पास्टरफोरखौ लानानै मोजां काउन्सिलिं ला बे बियादै फिसानि थाखाय नोंसोर आर'जाव ला बे बियादै फिसाखौ नोङो मोजां बानजाय होननानै आं बिसोरखौ बुंदों आरो सासे मोजां जाय बे मण्डलिनि दैदेनगिरिया न'खरनिबो जायो बे बुंबाय नोङो बिफानि समान नों बेखौ खुलुम बेखौ गोबा नाथाय बे गोसो गैयै दा नों टेनसनबो जानो हागौ आंसो बेखौ गोबानानै बाबो नों दिननिफ्राय बिदि दा मावसै गोसो गोथारै आं बेखौ निमाहा होदों आं दासिमबो निमाहा होयो आरो बेखौल' नङा गुबुन जायफ्रा जोंनि गेजेराव बेबायदि पापखौ मावनानै आगान सुरदोंब्ला आं गुरै खावलायहरो जाहाथे नैबे जाय बियादै फिसाया बेयो सोरनिबा इउटुब चेनेलनिफ्राय फैसा खावनाय आरो माब्लाबा बेबायदि सोरखौबा फोथायनानै बेबायदि
मबाइलफोरखौ दाहोसै आं फोथायनायाव आंनि अननायावनो आं बे गोरोन्थिखौ खालामनानै लादों बे गोरोन्थिया आंनिबो मानोना जायखौ आं अननानै मबाइलखौ दलद होलांदों बे समाव आंनि मबाइलनिफ्राय बे मा खालामो मबाइलनिफ्राय मानसिखौ बरबाद खालामजोबो बेनिखायनो दिनै नैबे स्टेजसिम जादों मानोना फैगौ बे जानुवारिनि 25 तारिखसिम बिनि मबाइलखौ लाखिनाय जाबाय आरो बेजों लोगोसे गासै अनसायग्रा आइ आफा बिदा फंबायफोर दिनै जाय बियादै एलबारा आंनि थाखाय बे सोंनाय फिननायाव आं बेखौ फिनबाय आरो माबाफोर सोंबावनांगौ दंब्ला आरो माबाफोर मानसिफोरखौ बानजायनांगौ दंब्ला एसे बुंनो हासै बहुद साबायखर थाबाय आदै आंनिफ्राय बुंनांगौआ बेनो आंथ' दा जिउजों नोंखौ बाख्नायो आदै नों जे बेखौ निमाहा होबाय खिन्थु आं मोनब्लाथ' एसे संसारनि बादिसो थांनाय जागौमोन माने आं ओरैबायदि दुखु मोनखादों खोनानानै माखासेफ्रा बुंदों नोंनि जायगायाव सोरबा होनदों सार सोरबा रादादि माने सोरबा आदै होनदों नोंनि जायगायाव गुबुन जायगा मानसि मोनब्ला हयथ' बिसोर नागारनाय नङामोन बे बाथ्राखौ बुंदों आं बेबायदि नङा अब्ला आङो सत्र'खौ निमाहा होनो हायाब्ला गावनि आंगो लोगो खालामनो हायाब्ला आंबो नंखायसो होननानै बे बाथ्राखौ बुङो बेनिखायनो आङो खुगाजोंल' नङा आंनि मावनायफोरजों आंनि इसोरनि रायजोखौ फुवारनांगोन बे मोनसे आंनि थाखाय मानसिफोरखौ मोनसे लामा दिन्थिहोनाय आरो सोलोंनो गोनां सोलोंनायनिसो आङो जेनेबा बे फिसाखौबो आं हामबायो जाय आंनि फैसाखौ बे खावदों इउटुबनिफ्राय बेबायदि खालामदों बियो थाखा फैसा गिदिर नङा आंखौबो मोजांथार बेखौ बियादै फिसाखौबो हामबायो बिनि गेजेरजों बुहुमाव गासै बिदा फंबाय बिनानावफोरखौ जों गावजों गाव माबायदि अनलायनांगौ गोबां दाय जाब्लाबो जोङो केस होलायनो नाङा गोबां दाय जाब्लाबो गोरोबथायाव अनलायनो फैयोब्ला बिसोर थार इसोरनि रायजोआ दा बेखायनो नोंबो माबा बुंनोब्ला दे बुंदो आंनिफ्राय आं बुंखाबाय दहायनो माने बियो बिराद गाज्रि केस जागौमोन आरोना न'खरनि गामिनि मण्डलिनि बहुद बदनाम थांगौमोन बेयाव दा आं बैसोरबादि मानसिखौसो एसे माने एडभाइस होनो गोसो जादों जायानो हमना ला बे बाबुआ माने सिङाव हुसिया डाइरेक्टलि फैसा सोदलाना हरदों फैसा हाबफैदों होननानै रंजादों बा आंनो सोर फैसा सोहरगोन 6,000 मोनबाय आं 10,000 मोनबाय आं खिन्थु बे मोनसे बोरसि बादिसो नाखौ जेरै बोनोबा जोङो बोरसिजों बोनोबाव आदार होनानै थिग बेबादि जादों आरो दा बेखौहाय कानुनाथ' हमना ला सासेया मावदों खिन्थु बिसोरबो जे फैसा सोजानानै हरनाय बिसोरबो गवानाय नङामोन आरो आइदार मिडियायाव आयना नागारा बेखौ नागारा ओरैबायदि बिसोर सानदों मा बिराद फैसा हाबबाय आंनाव हामथारबायलै इसोरानो हरबाय आंखौ नङा बे मोनसे फान बादिसो दा बे सासेया मावदों दा बिसोरबो खाजाजोबगौमोन आं बिसोरखौसो ओरैबायदि टेनसन जालायलायदों गैला बिसोर खाजाजोब्बाय बियो मिडियायावबो ओंखारगौमोन निउसआबो सोंगौमोन मा जादों मा जामारा नै बेफोरबायदि ओरैनो दानि समा जेसेल' मिथिनांगौ माला फैनानै सोंफैगोन मागोन हिरिगोन नै बेबायदि आरो दा नोंसोरखौ इसोरा अनबाय आंनिफ्राय एडभाइसआ बेल'नो धोरोमाबो बिराद गिदिर बदनाम जागौमोन दानि बोथोराव एसे एसेयावनो आरोबाव दाय हमनो नागिरो आरो बे धोरोमाबो थास जागौमोन बे गावनि मानोना बे जायगायाव गोबांथार मेलेमजिबि गियानि गुनि मानसि आथिखालावफोर फैदों मोजां गथ'फोर फैदों बिसोरखौबो जेरै बिराद हेरेसमेन्ट होनाय जादों हरनि बेसेबांबा समसिम बिसोर नेफैबाय थादों मानोना बिसोरनि खोनानो बेलेगमोन जेब्ला उनाव बाथ्राखौ सैथोखौ मिथिबाय दा बिसोरखौ लैजाफानानै जादों बियो आंखौ नंखाय दाव फासायना लाबोबाय बेफोरबायदिबो बुंदोंबो जानो हागौ दा बेफोरबायदिखौ जाहाथे आंबो खावलायहरो जाहाथे बे बियादै फिसाया आरो इयुनाव बेबायदिखौ दा मावथोंसै आरो बेबायदि सोरबा मावग्राफोर दङब्ला बिथांमोना बेबायदिनिफ्राय गोजानाव थानाङाबा जोबनायाव गावनि थांनानै थानाय राहाखौ एसेल' फैसानिखाय बे गाज्रि आखुथायनि गेजेरजों जिबनाव गेदेर मानसि जानांगौआ मोजां मानसि जानांगौआबो गावखौनो फोजोबस्रांना लानाय जागोन दा बहुत साबायखर थाबाय आदै दा बेनो आरो फिन खेबसेबाव अननानै बेफोरबादि खामानिखौ मालाबाबो दामाव सेंग्रा सिख्लाफ्रा जेरैबायदि फरायनांगौ फराय दानि जुगाव मा खामानिखौ मावखोमानो हाया मिन्थिखायो साइबार क्राइम हेरि बायदि मैया दा जै बे दागा नांबाय आरो बे गोमोरा मालाबा गोमोरा बेयो ओमफ्राय थानासिम थाङोब्लाथ' बहुद गाज्रि जायोमोन आरो दा आंनिफ्रायबो हामबाय होननाय थाबाय आदै नों जे बिसोरखौ अनबाय बिसोरनि न'खरखौ नोङो सन्मानखौ बासायबाय बहुद हामबाय होननाय थाबाय आरो बारे बुंगोन आङो अननानै यांस्टार्सफोर सेंग्रा सिख्लाफोर बेफोरबायदिनिफ्राय साबधान बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव था आरो ओमफ्राय बारे बुंबावनो गोसो जादों जे जानला मोनला बिदि फैसा हाबदों दा रंजा बे मोनसे बोरसिसोमोन नोंसिनि थाखाय नाथाय आदैया नोंसोरखौ अनबाय इसोरा नोंसोरखौ बोर होबाय आरो दा आंनो बुंनांगौआ बेखिनियानो बहुद हामबाय होननाय थाबाय
हामबायसै अनजाग्राफोर बे समाव नोंथांमोना दसे समनि थाखाय नैबे माखासे दानि आंनि जिबनाव थानासिम थांनानै मा जाथाय जादों बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनबाय आरो जाय अनजाग्रा बियादै फिसानि मुंखौ आङो मख'वा बिनि गामि बिनि धोरोम बिनि बिमा बिफानि नामखौबो आं मख'वा मानोना बियो अरायसम इसोरनि बोरजों मोजाङै जिउ खांथों आरो बे न'खरा इसोरनि बोरजों बुंफबथों बेल' आंनि आर'ज आरो बेबायदिनो जोङो अरायसम इसोरनि रायजोआव जों अनलायना थांना थानि खेबसेबाव आंनि गोरबोनि अननायखौ आरोबाव बे एलबानेसजों गोजोननाय होनानै दिनै जोंनि बे सोंनाय फिननायनि मिथिनायखौ बाय फोजोबबाय गोजोन्थों हामबायसै गोजोन्थों